खैराबारिनि बिफांनि लोगो लेबेनडेखानि मुलुग आबहावा सान फालिनो हारसिं नाजानाय। दिनै मुलुगनां आबहावा सान। मुलुगखौ प्लास्टिक गुबुंले जानायनिफ्राय उदां खालामनो थाखाय सोरखारि आरो गावारि फसंथानफोरा बिफां गायनाय हाबाफारि जागायदों। बिफांफोर थायोब्ला मानसिफोर थागोन। झारुग्रामनिफ्राय ट्री फ्रेन्ड लेबेनडेखाया मोनसे रुजुजायै हाबाफारिखौ दैदेनदों। मुलुगनां आबहावा साननि बुब्लियाव लेबेनडेखानि हारसिं नाजानाया भेरगाव सुबादनि झारुग्राम खालाइगाव लामायाव 50निबो बांसिन बेसेन गोसा बिफां गायनानै रायजो राजानि बाख्नायनाय आरजिनो हादों। आजिरा मोननाय फोरोंगिरि आरो बिफांनि लोगो लेबेनडेखाया बैफोर बिफांफोरखौ गायनो आरो संरैखा खालामनो थाखाय रादाय होदों। इंराजि 2024 मायथाइयाव आजिरा लाखांनायनि उननिफ्रायनो बिथाङा सानफ्रोमबो फांसे बिफां गायगासिनो दङ। जायगानि भारगावन लाइमोन गौथुम आरो मोजां हास्थायग्राफोरा ट्री फ्रेन्डखौ हेफाजाब होदोंमोन। गायनाय बिफांफोरनि समाव अदालगुरि जिल्ला एबसुनि बारग' लेङाइ आफादगिरि धरणी बर'आ बिफां गायनो आरो बिफां फुलि राननो बाहागो लादोंमोन। बेराफारसेथिं सानजा झारुग्राम इयुथ स्पर्ट्स एस'सिएशनाबो 50सो बिफां गायनानै आबहावा सान फालिदों। समाज सिबियारि धरणी बर'आ सेमिनिफ्राय दाब दाब जायगायाव बिफां लाइफां राननाय हाबाफारि लागासिनो दङ। জানুৱাৰীত শিক্ষকতা জীৱনৰ পৰা অৱসৰ গ্ৰহণ কৰোঁ। অৱসৰ গ্ৰহণ কৰিয়েই মই পৰিৱেশৰ প্ৰতি লক্ষ্য ৰাখি বিভিন্ন ৰাজহুৱা স্থানত বৃক্ষৰোপণৰ কাৰ্যসূচী হাতত লৈছোঁ আৰু এনেদৰে অৱসৰ দিনৰ পৰা আমাৰ বৃহত্তৰ ঝাৰগাঁও অঞ্চলৰ লগতে খৈৰাবাৰী কিছুমান এলেকাতো গছপুলি ৰোপণ কৰিছোঁ। আৰু ঠিক তেনেদৰে আজি 2025 বৰ্ষৰ 5 জুন বিশ্ব পৰিৱেশ দিৱস। এই বিশ্ব পৰিৱেশ দিৱসৰ লগত সংগতি ৰাখি মই খৈৰাবাৰী কলাইগাঁও পথৰ দাঁতিত মই বৃক্ষৰোপণৰ কাৰ্যসূচী লৈছোঁ আৰু সেই কাৰ্যসূচীটো আজিৰ পৰা আৰম্ভ কৰিছোঁ। মই গোটেই এই পথটোত যিমান পাৰোঁ যত্নষ্ট গছ ৰুবলৈ চেষ্টা কৰিছোঁ আৰু এই গছপুলি অকল ৰুয়েই মোৰ দায়িত্ব সামৰণি মৰা নাই। এই গছপুলিসমূহৰ সম্পূৰ্ণ সংৰক্ষণ আৰু ৰক্ষণাবেক্ষণ প্ৰতিপালন দায়িত্ব মই নিজে গ্ৰহণ কৰি আহিছোঁ, আজিও কৰি আহিছোঁ। আৰু আজিৰ এই কাৰ্যসূচীত আমাৰ কেইবাজনো স্থানীয় যুৱক আৰু লগতে আমাৰ ভাইটি গুৰুদেৱ আৰু কেইবাজন ব্যক্তি আৰু লগতে আমাৰ ভেৰগাঁও চুবাৰ যুৱক ভেৰগাঁও চুবাৰ যুৱক ক্ৰীড়া সংঘৰ সদস্যসকলে মোক সহযোগ কৰিছে। তাৰ কাৰণে মই তেখেতসকলক আন্তৰিক ধন্যবাদ জনাইছোঁ। আৰু আজি মই যিটো পদক্ষেপ লৈছোঁ বৃক্ষৰোপণৰ প্ৰকৃতিৰ সংৰক্ষণৰ কাৰণে, পৰিৱেশৰ ভাৰসাম্যতা ৰক্ষাৰ কাৰণে বৃক্ষৰোপণৰ কাৰ্যসূচীটো মই সকলো প্ৰকৃতিপ্ৰেমী ৰাইজক হাতত ল'বলৈ মই আজিৰ এই অনুষ্ঠানৰ জৰিয়তে আহ্বান জনাম। गासैखौबो खुलुमहरबाय। बे समाव आं दं खैराबारि हालामनि बे भेरगाव ओनसोलावहाय। बेयो मोनसे PWD नि लामा। बेयो खालाइगाव टु खैराबारि थांनाय मोनसे बेयो लामा। बे लामायावनो दिनै जितु 5 जुन मुलुगनां आबहावा सान, बे सानजों लोब्बा लाखिनानै जोंनि खैराबारि बा झारगाव बे ओनसोलनि सासे मिथिंगाखौ सिबिनानै मोजां मोनग्रा सासे मिथिंगानि लोगो हिसाबै बिथांखौ स्वीकृति होनाय मानगोनां बिथां बलेन डेका बिथाङा लामानि सेर सेर दंफां फुलि गायनाय हाबाफारि रायजो राजा लाइमोन फरायसा बिथांमोनखौ लानानै बे हाबाफारिखौ मावफुंबाय थादों। आं बिथांखौ साबायखर बावदों। लोगोसे रायजो राजा गासैनिसिमबो दिनैनि बे मुलुग आबहावा सानावहाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। जोंनि बिटिआरनि मानगोनांसिन प्रमद बर' सार बिथाङा दिनै बे मुलुग आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै क'क्राझाराव थानाय क'क्राझार मेडिकेल कलेजनि कम्पाउन्डआव बिथाङा बे दंफां फुलि गायनाय हाबाफारिखौ मावफुंदों। आरो बिथांनि दैदेननायावनो आथिखालाव सोलिबाय थानाय बिटिआर सरकाराबो ग्रीन बड'लेण्ड मिशननि गेजेरजों जोंनि बे बिटिआर हालामखौ मोनसे गोथां महर होनो थाखाय दंफां लाइफां
गायनायनि गेजेरजों दंफां लाइफांखौ हाग्राखौ रैखाथि होनायनि गेजेरजों बे मिशननि गेजेरजों बिथाङा गोबांथार हाबाफारि लादों आरो बे खामानि मावनायनिनो फिथाइ हिसाबै जोङो बे बोसोरब्रैनि गेजेराव जोङो मोननै नेशनेल पार्क हिसाबै जोङो मोननो हाबाय बिटिआर हालामावहा रायमना आरो सिखना जोहोलाव बेखौ जोङो मोननो हादों आरो फैबाय थानाय समावहा जाहाथे जोङो बे ओनसोलखौ बांसिनै दंफां लाइफां गायनायनि गेजेरजों जोङो जोंनि हालामखौ जाहाथे समायना खालामनो हायो बेनि थाखाय जोंनि लाइमोन फरायसा बिथांमोन जोंनि आफादनि गुबुन गुबुन आफादफोरखौ लोगोसे सेल्फ हेल्प ग्रुप क्लाबफोरखौ राङारि अनसुंथाइ होनानै दंफां गायनायनि सरकारनिफ्राय थुलुंगा होनाय हाबाफारिखौ बिथाङा मावगासिनो दङ दा जों बयबो मिथिगौ दंफां लाइफां थाब्लासो जोङो मानसि माहारिया जिब माहारिया थांनानै थानो हायो दंफां लाइफाङा जि हगारनाय अक्सिजेन बेखौ जोङो मानसि माहारिया लानानै थांना थायो आरो जोङो जि हगारनाय कार्बन डाइ अक्साइड बेखौ दंफां लाइफां बोनानै लानानै बिथांमोना थांनानै थायो दा मोननैबो जोङो थांना थानो हाब्लासो अब्लासो जों मानसि माहारियाबो जों थांना थानो हागोन आरो दा बेखायनो बेफोर गासै बिथिंखौ नोजोर होनानै दिनैनि मुलुगा गोबांथार जोङो मानसि माहारिनि गोरोन्थिनि थाखायनो होन बे मानसि माहारिनि सुबिदानि थाखायनो होन जायफोर मुवा बेसादफोरखौ जों बानायदों गोबां हाग्रा बंग्राया जोबस्रांलांबाय दा बेखायनो जोङो मानसि माहारि हिसाबै थांना थानांगौ। खैराबारिनिफ्राय दिपेन लेखानि रिपर्ट एनबिटि लाइभ।